आपसे अनुरोध है कि स्टेडियम का परिदर्शन कर इन कलाकारों को अपने स्नेहाशीष से अनुग्रहित करें। माननीय प्रधानमंत्री जी के साथ असम के माननीय मुख्यमंत्री डॉक्टर हिमंता बिस्वा शर्मा जी उपस्थित हैं। मोनसे दोरोङारि मोसानाया गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय मोनसे जर'खा हारिनि सिनायथि। दिनै जों बेखौनो मुलुग दरबाराव सिनायथि होनो थांगासिनो दङ आरो बे मोसाखावरि बिथांमोनखौ नायगिदिंनो थाखाय जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मोदी बिथाङा नायगिदिंनो थांगासिनो दङ आरो बिथांजों लोगोसे जोंनि आसामनि गिबि मन्त्रि श्री हिमन्त बिस्वा शर्मा बिथाङाबो दंफायो। बिथांमोना बयनिसिमबो हामलायनाय बावहरनायजों लोगोसे दिनैनि बे जारिमिनारि हाबाफारिनि साखि जानो थांगासिनो दङ। माननीय प्रधानमंत्री जी का उत्तर पूर्व भारत के प्रति गहन स्नेह और आत्मिक लगाव हम सभी के लिए प्रेरणा का स्रोत है। असम में उनका सतत आगमन उनके प्रेम और अपनत्व की अभिव्यक्ति है। मैं यहाँ उपस्थित जनवृंद से अनुरोध करूंगी कि आप करतल ध्वनि से हमारे माननीय प्रधानमंत्री जी का अभिवादन व स्वागत करें। मानगोनां गाहाय मन्त्रि बिथाङा नोंथांमोनखौ रायदावनो थांगासिनो दङ। बिथांखौ बरायनानै नोंथांमोना जाहाथे बयबो आगानखौनानै बरायो बेखौनो खावलायनाय थाबाय। जोंनि दोरोङारि मोसानायानो जोंनि सिनायथि। जोंनि सिनायथिखौ मुलुग दरबाराव खोख्लैनो थाखायनो जोंनि दिनैनि बे नाजानाय, जोंनि नांथाबनाय, जोंनि नाजानायनि फिथाइ महरै जों दिनै मोनसे जारिमिनारि सान सोरजिनो थांगासिनो दङ। आज का यह ऐतिहासिक क्षण केवल एक सांस्कृतिक प्रस्तुति नहीं बल्कि भारत की जीवंत विरासत और उत्तर पूर्व की आत्मा का उत्सव है। यह हमारे लिए अत्यंत गौरव का विषय है कि इस विराट सांस्कृतिक कार्यक्रम के साक्षी बनने के लिए माननीय प्रधानमंत्री जी स्वयं आज यहाँ उपस्थित हैं। उनकी उपस्थिति इस कार्यक्रम को न केवल गरिमा प्रदान कर रही है बल्कि उत्तर पूर्व की संस्कृति, परंपरा और प्रतिभा को राष्ट्रीय और वैश्विक पहचान भी दिला रही है। बागुरुम्बा दोहौआ मोसानायनिल' दोहौ नङा, बेयो नङा दावहा सिनायथिनिल'। बेयाव दं खौसेथि, बेयाव दं मोन्दांथि आरो दं गावखौ बाउसोमनाय आरो नांथाबनाय। बे दोहौआ लाबोदों दाब दाब जायगायाव थानाय बर'फोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि, गावखौ मोजां मोननायनि, गावनि हारिखौ मोजां मोननायनि आरो गावखौ मोनदांनायनि। बोडो समाज का पारंपरिक बागुरुम्बा नृत्य प्रकृति, कला, सौम्यता, एकता और आत्मगौरव का प्रतीक है, जो 10,000 से अधिक कलाकारों की एक भाव, एक लय और एक स्वर विकसित भारत की सांस्कृतिक शक्ति को सजीव रूप में प्रस्तुत करेंगे।